खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेराव चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय आं दिनै दंफैयो चिरां जिल्लायावनो दङ बिजनी हालामाव बिजनी एलएसि निफ्राय गेलेगोन जोंहा फनिन बर' सारा दा बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनथिनो लागोन जों बिथांनिसिम माखासे सोंथि लानानै फैदों सिगांग्रो गिबियाव नोंथांखौ वेलकाम जासियो सार बरायबाय औ जे नोंथाङा नमिनेशन साबमिट खालामनायाव फाइनाल रिजाल्टबो ओंखारबाय आरो नोंथाङा इउपिपिएल हान्जानि जानानै गेलेगोन आरो लोगोसे बेनि थाखाय अल द बेस्ट गिबि सोंथिया बेनो कि नोंथाङा सासे पलिटिशियान दायो पलिटिशियान जाबाय पलिटिकल पार्टियाव ओंखारबाय स' दा एमएलए केन्डिडेट हिसाबैबो नैबे 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्शनाव गेलेगोन स' नोंथाङा मा सानो जे सिगां ससियेल वार्कारा बेस्टमोन ना पलिटिकल पार्टिया बेस्ट माने पलिटिकल लाइफआव बेस्टमोन आङो जिउआव साख्रिबो मावाखै बिजनेसबो खालायाखै बेबायदि मोजां आबादारिबो जायाखिसै आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 20-22 बोसोरसो खामानि मावबाय कलेजाव फरायनाय समनिफ्रायनो दा एबसुनिफ्राय थांनाय एबसुनि गहपुर जथुम्मानिफ्राय आं गबाय लोगो लोगोनो आङो बर'नि जोंनि मोनसे राजखान्थि हान्जा इउपिपिएलआव हाबबाय आरो इउपिपिएलआ फैगौ आसाम एसेम्बलिनि बिसायख'थियाव 33 नं बिजनी बिधानसभा समष्टिनि थाखाय आंखौ केन्डिडेट सायख'बाय दा आं इलेक्सन गेलेनो ओंखारबाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै आं जेरै बर' हारिखौ सिबिनो खाबु मोनदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय आं खामानि मावबोदों दा आं राजनितिखौ फैनानै खालि बर'ल' नंला 33 नं बिजनी समष्टियाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि थाखाय आं खामानि मावलांगोन मानोना रायजोनि खामानि मावनोनो समाजनि खामानि मावनोनो आं साख्रि मावाखिसै बिजनेसबो खालायाखिसै आरो आबादारिबो जायाखिसै आंनि थांखियानो आंनि खामानियानो रायजो राजाफोरनि समाजनि खामानि मावनाय दा बेखौ मावनोनो आं दा थियारि जानानै दं फैगौ बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव आं साफ्रोम हारि माहारिनि साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखायनो आं खामानि मावगोन मानोना दिनै 33 नं बिजनी समष्टियाव जोंहा 40 लाख बर' भटार दङ भट दङ 40 लाख 40,000 भट होग्राफोर दङ बै 40,000 भट होग्रा बर' मानसिफ्रा आंखौनो साबसिन केन्डिडेट होननानै बिथांमोना दिनै सावरायदों कमल सिंह नार्जारिया 15 बोसोर एमएलए जाखांबाय 15 बोसोर एमएलए जानानै बिथाङा बिजनी रायजो राजाफोरनि थाखाय जेसेबां खामानि मावनांगौमोन बिथाङा मावनो हायाखै बेनिखायनो बै 40,000 बर' रायजो राजाफोरा दिनै सावरायदों बिथाङा थाथ'थों बिथांखौ जों देरहाहोनायाव गैला जोंनो सासे मोजां केन्डिडेट जों मोनबाय बिथाङा जाबाय इउपिपिएलनि केन्डिडेट आं फनिन बर' दा बिथांखौनो जों देरहाहोनांगौ होननानै बर' रायजो राजाफ्रा सावरायखाबाय आरो बे सिङाव थांखिबो जाबाय दा गुबुन गुबुन हारिनि भट होग्राफोर दङ बै बिथांमोनाबो इउपिपिएलआ जिहेतु दा सरकाराव दङ बिटिसिनि सरकाराव दङ प्रमद बर'नि दैदेननाय जे इउपिपिएलनि सरकार बेखौ मोजां मोननानै मुस्लिम बिदा फंबायफोर राजबंसि बिदा फंबायफोर बेंगलि बिदा फंबायफोर नेपालि बिदा फंबायफोर गार' राभा बिहारि गासै हारि माहारिनि बिदा फंबायफ्रा जोंनि इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै जोंखौ मदद खालामनो दिनै थियारि जानानै दं मानोना प्रमद बर'नि सरकारा मात्र दा मास मोननैल' जादों बे मास मोननैयावनो बिथाङा बा जोंनि इउपिपिएल हान्जाया ओरैबायदि खामानि मावबाय जों दा बिटिआरआव गुबुन गुबुन हारि माहारिफोरनो बा बयनोबो जायफ्रा हा गैजाया बे हा गैजायैफोरनो हा पाट्टा होनायखौ जागायजेनबाय आरो माने गुबुन गुबुन हारिफ्रा जौगानांगौनि थाखाय मोनसे बर्ड कमिटि दागोन बे बर्ड डेभेलपमेन्ट बर्डनि गेजेरजों बै हारिफोरखौ जौगाहोनो थाखाय माखासे बिटिआर गभर्नमेन्टआ बाजेट खालामगोन दा 8 कौटि बाजेट खालामखाबाय दा बे 8 कौटि बाजेटखौ डेभेलपमेन्ट बर्ड दानानै राननानै होगोन गुबुन गुबुन हारियाबो जाहाथे बिटिआर ओनसोलाव जौगानो खाबु मोनो बेखौबो अलरेडि मावफुंनाय जाबाय आरो मोनसे खोथा नोंथांनि एरियायावहाय दायो 33 नं बिजनी एलएसि नि एरियायावहाय नोंथांनि मेन जे प्रब्लेम नुथारदों माने बेनो माने बेस्ट माने हाइस्ट प्रब्लेम जाना दङ जोंनि 33 नं बिजनी समष्टियाव जोंनि गुबै जेंनाया जाबाय साहा ओनसोलाव मैदेरनि उपद्रब बे मैदेरनि उपद्रबखौ होबथानो थाखाय दानि इउपिपिएल सरकारा बा मानगोनां चिफ प्रमद बर'आ बिटिसि बिसायख'थि
केम्पेइन सोलिबाय थानाय समाव बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंलांदोंमोन जे बे मैदेरनि उपद्रबखौ होबथानो थाखाय जों कारेन्टनि फेन्सिं बेबस्था खालामना होनाय जागोन बे खोथा होनाय लेखा सरकार दाखांनायनि उनावनो दिनै बिनि इलेक्ट्रनिक फेन्सिं होनाया जागायजेनबाय बेयो जोंनि बिराद जेंना दा बेखौ आरोबाव थाबावनायखौ सुस्रांनो आं देरहालांनायनि उनाव मावफुंनो नाजागोन 2 नाम्बाराव जोंनिया मोनसे साब डिभिजन बिजनिया मोनसे साब डिभिजन बे साब डिभिजनाव दासिम गंसेल' डिग्री कलेज दं जोंनो गंसे डिग्री कलेजनि गोनांथि दंबावो बे लेखा जायगाया जेरावखि जाया 33 नं बिजनि समस्थिनि सिङाव डिग्री कलेज गायसननो आं नाजागोन आं बेखौ मावफुंनो नाजागोन जोंनियाव दैबानानि जेंना जायो मालिपारा दैमुगुरि मालिपारा प्राइमारिनि सिङाव बा मालिपारा ओनसोलनि सिङाव दैमुगुरि सारागावा आइ नदिया लोमसावनानै माथावरि बायफ्लंनानै बिथांमोना रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों दिनै डिसप्लेसबो जाबाय जायगा नागारनानै खारनो गोनां जाबाय बै जेंनाया जोंनि थाखाय बिराद गिदिर जेंना बे जेंनाखौ आं देरहालांनायनि उनाव सुस्रांनो नाजागोन गुबुन मोनसेया दैज्लां बोथोराव बा अखा बोथोराव जोंनि बिजिनियाव माबाफोर बबेबा मोजां आफाद बा सोरबा आफादफ्रा मोजां हाबाफारि खुंनो थाखाय बेयाव दासिमबो अडिटोरियाम हल गैया बेयाव मोनसे मोजां कमिउनिटि हल गैया दा आं देरहालांनायनि उनाव बे अडिटोरियाम हलखौ आं लुनो नाजागोन कमिउनिटि हलखौ आं बानायगोन मानोना बिनि गोनांथिया जोंनाव दा दङ दा बिनि अनगाबो गोबां जेंनाफोर थागोन जेरै लामा बेफोर जेंनाफोरखौबो मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांलांनो नाजागोन मानोना समाजनि रायजो राजाफोरनि खामानि मावनो नागिरनायानो आंनि केन्डिडेट जानायनि गुबै थांखि ओके लास्ट कुइसन बेनो 100% आव बेसेबांसो पार्सेन्ट भट मोननो हागोन जेनेबा 40,000 निफ्राय दा बर' रायजो राजाफ्रा बुंदों जे बिथाङानो सासे मोजां केन्डिडेट बिथाङानो देरहालांनांगौ बिथाङानो भट होनांगौ बे लेखा आङो बर' मानसिफोरनि भटखौ दायो 85% मोननायखौ खाथां आं नुहुरनानै दङ दा गुबुन गुबुन हारिफोरनिफ्रायबो इउपिपिएलआ जिथु सरकार प्रमद बर'नि सरकारा दिनै मास मोननैयावनो गोबां हाबाफारि मावफुंबाय बे हिसाबै इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा दिनै गोबां हारि माहारिफोर दंसै थ' बिथांमोननिबो मदद मोननानै आं 50 निफ्राय 55 रोजा भट मोननानै देरहागोनखौ आं दिनै खाथां होननानै बुंनो हायो टटेल बेसेबांसो जागोन सार टटेल 1,58,000 भट दङ बिनि गेजेराव 1,20,000 भट जागोन बिनि गेजेराव आङो 50 निफ्राय 55,000 भट मोनगोन बेखौ आं दिनै हिसाबाव मोननाय जादों थेंक इउ टाइम होनायनि थाखाय अल द बेस्ट फर योर इलेक्शन ओके थेंक इउ